खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बर' सावथुन मुलुगनि गिबिसिन फिचार फिल्म आलायारन सावथुनाव फावखुंग्रि हांमानि बिमा महरै फाव खालामनाय मुस्रिमा रमनि बसुमतारिया मैया रुंसारि जाबाय। मख'नो गोनांदि क'क्राझार हाब्रुबारि गामिनि थागिबि एबा गागु फावगिरि मुस्रिमा रमनि बसुमतारिया मैया बेलासे समाव गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय लाफुबाय थानाय समावनो रुंसारि जायो। बिथाङा बर' सावथुन मुलुगनि गिबिसिन फिचार फिल्म आलायारन सावथुनाव फावखुंग्रि हांमानि बिमा महरै फाव खालामदोंमोन आरो बयनिबो अनसायजानायखौ मोननो हादोंमोन। रुंसारि तितेन्द्रजित नार्जारिजों लोगोसे बर'नि गोबां गागु फावथिनागिरिफोरजों बिथाङा थुनफावथिना जात्रा गानफ्रावबो फावथिना खालामलांदों। बिथांनि रुंसारि जानाया बर' समाज आरो बर' सावथुन मुलुगनि थाखाय मोनसे सिफुंखौनो हायै खहा जाबाय। 2026-27 मायथाइनि मिरुनि रांबावजा जथुमाव बिटिसिनि जौगाथायनि थाखाय 156 कौटि रांखौ गनायथिबाय। थारैनो बिटिसिनि थाखाय 156 कौटि राङा थोजासे जागोन ना जाया बेयो मोनसे गेदेर सोंथि जाखांदों। मिरुनि रांबावजा जथुमाव फोसावनाय बादिब्ला आलफानि थाखाय 500 कौटि रां, कार्बि आंलंनि थाखाय 200 कौटि रां, बिटिसिनि थाखाय 156 कौटि रां, आदिबासि आरो दिमासा हारिनि थाखाय 70 कौटि रांखौ बाजेटआव गनायथिबाय। मानकासाराव मोसौ सिखावखौ थांखिनानै गुलि गावनायाव सासे सुबुङा जोखोम जादों। खौरां मोननाय बादिब्ला थांनाय समबारनि फुंनि समाव आसाम बांलादेश सिमानि मानकासाराव बिएसएफ जवानफ्रा मोसौ सिखावनि हानजाफोरखौ आयेन बेरेखायै सिमा बारहोनानै मोसौ दैथायहरनायखौ होबथानो नाजादोंमोन, नाथाय होबथानायखौ मानियैनि थाखाय बिएसएफ जवानफ्रा मोसौ सिखावफोरखौ घेराव खालामनानै गुलि गावनो गोनां जादों। बे गुलि गावनायनि जाहोनाव गुलिया सासेनाव नांनानै जोखोम जादों। गुलि नांजानाय सुबुंखौ साहेर आली होननानै सिनायथि होदों। आसामाव फिन आरोबाव गोबां रोजा साख्रिनि पस्ट ओंखारनायनि इसारा होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनाय बादिब्ला आसामाव थाबैनो 5,000 गोदान साख्रिनि पस्ट ओंखारगोन, जेरै प्राइमारि इडुकेसन बिफानाव 4,000 पस्ट, पिडब्लिउडि आरो एग्रिकालसार बिफानजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन बिफानाव साख्रिनि पस्ट ओंखारगोन। फेब्रुवारि दानावनो बे साख्रिनि पस्टआ ओंखारगोनखौ मिथिहोदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेनि अनगायैबो आरोबाव सोलिफु दाननि जोबथाथिं 27 फेब्रुवारिनि गेजेराव गुबुन मोनसे गेदेर थिसनथाइ होनो हागोन होननानै फोसावबावदों गिबि मन्थ्रिया। गुवाहाटी सोहोराव पुलिसआ डकाइतनि हानजाखौ थांखिनानै गुलि गावनाय जाथाय। खौरां मोननाय बादिब्ला डकाइतनि हानजाया गुवाहाटी सोहोरनि गंसे एपार्टमेन्ट कमप्लेक्सआव 4 डकाइतनि हानजाया हाबनानै गंनै नखरनिफ्राय नोगोद रां आरो बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ खावनानै लांदोंमोन। नाथाय पुलिसआ बे खौरांखौ मोननायनि उनावनो खारखोमानो नाजानाय सिखावनि हानजाखौ थांखिनानै गुलि गावदोंमोन, जायनि जाहोनाव गुलि नांजानानै सासेया आथिङाव जोखोम जायो। पुलिसआ बिसोर 4 डकाइतफोरखौ हमनो हानायजों लोगोसे बिसोरनिफ्राय खमैबो 15.56 लाख रांजों लोगोसे गंनै मटर साइकेलखौबो हमनो हादों। हमजानायफोरखौ फारियै सुभाष दास, माधव दास, कार्तिक शर्मा उर्फे लक्षण होननानै सिनायथि होदों। बावैसो सान सिगाङाव आसामनि 4 मिसिं हारिनि लाइमोनफ्रा गुबुन रायजोआव जिउ गोमानायनि उनाव फिन आरोबाव सासे आसामनि सुबुङा तामिलनाडुआव जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला जिउ खहा जानाय सुबुंखौ कलियाबरनि सिमना बस्तिनि शिबनाथ नायक होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला शिबनाथ नायकआ तामिलनाडुनि गंसे भारा न'आव उन्दुबाय थानाय समावनो जिउ गोमादों। नाथाय बे थैनाय जाथाया गाव हारसिङै जिउ फोजोबनानै लादों ना सोरबा दुथाङा बुथारदों बेयो रोखा जायाखै। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय होननानैबो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेज 2020नि एकर्डनिनो आद्रा एमाउन्ट बियो प्रजेक्टनि बेसिसावसो बेखौ हरगोन। जों थांनाय समाव नायबोदों जे बिटिसि बा बिटिआरआव मालाबा 50 कौटि, मालाबा 100 कौटि, मालाबा 150 कौटि रां माने अनसुंथाइ हरनाय जों नुदों। दा बेयाव माखासे अनसुंथाया ग्रान्टिनेट जायो, माखासे अनसुंथाया माने स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेज बिनि आधाराव जायो। 2003आव बिटिसि सुक्ति जादोंमोन, बिएलटि आरो भारत सरकार, आसाम सरकार, एबसु बर' रायजो राजानि मददआव बिनियाव 500 कौटि थाखा बेयाव लिरनाय दंमोन। दा मोनसे समसिम 500 कौटिनि स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेजआ जोबदों। एडिशनेलि अतिरिक्त भाबै किन्तु भारत सरकारा मालाबा 50 कौटि, मालाबा 75 कौटि बे इनफ्रास्ट्राक्चारेल इन्स्टिटिउसन जौगानायनि थाखाय प्रजेक्टनि सायावसो ओरैनो थोंजोङै लुज बा माने लिकुइड मानि हराखै। जुदि प्रजेक्ट साबमिट खालायोबा बिनि सायाव बे फैसाखौ हरो। 2020 सनाव 27 जानुवारियाव बर' एकर्ड जादों गोजोन गोरोबथा 1500 कौटि थाखा भारत सरकारनि 750, आसाम सरकारनि 750 आरो बेयाव जिखिनि स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेज इलास्ट्रेटिभ लिस्ट अफ प्रजेक्ट्स दंमोन बे प्रजेक्टनि आधाराव टाइम टु टाइम भारत सरकारा
गावनि जेनेरेल बाजेटआव साधारन बाजेटआव बेखौ हाइलाइट खालामदों दा नैबे जे हाइलाइट खालामनाय बेबो बै स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेज 2020 नि एकर्डनिनो आद्रा एमाउन्ट बियो प्रजेक्टनि बेसिसावसो बेखौ हरगोन बे लिकुइड मानि नङा दा बेखायनो जोङो मोनसे खोथाखौ स्पष्टयै बुंबोदों 2020 नि एकर्डआव मोनसे स्पष्ट बेयाव 4.3 लिरनाय दङ आर्टिकल 280 खौ एमेन्डमेन्ट खालामनानै 125 जि एमेन्डमेन्ट दङमोन बेखौ 10टा सिक्सेडुलनो लागु खालायोबा बाहायोबा भारत सरकारा मालाबा बिटिसिआव बिटिआरआव 500 कोटी मालाबा 1000 कोटी हरनो बिसोर बाध्य जागोन कारण जोंनि पपुलेशन जोंनि एरिया 35 लाख पपुलेशन मोनबा डिस्ट्रिक्ट दा एडिशनेलि जोंहा सनितपुर बिश्वनाथनि एरियाफ्रा हाबबाय बे गासैखौबो नोजोर बोनानै पपुलेशन पेटार्नाव जोंनि एरियाखौ नायनानै बिसोरो हरनो बाध्य आरो गुबुन गुबुन स्टेटआ जेरैबायदि थोंजोङै डाइरेक्ट फाइनेन्स मोनो आर्टिकल 280 एमेन्डमेन्ट जायोबा बिटिसि कार्बि आंलं डिमा हासाव बा सा सानजा भारतनि 10टा सिक्सेडुलआ डाइरेक्ट फाइनेन्स मोनगोन